Hello लोगोफोर, वेलकाम बेक टू माय चेनेल। नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव फिन खेबसे बरायहरबाय। आसा खालामो बयबो मोजाङैनो दोङो आरो आंबो मोजाङैनो दोङो। माने आंहा एग्जाम सोलिना आङो भिडिअ आपल'ड होनो हायाखैमोन लोगोफोर, बेनि थाखाय आं गिबियावनो निमाहा बिग्रोबाय। बे भिडिअआ बैसागोनि 2 तारिखनि भिडिअमोन। न'खर न'खर मोसाथिंनायनि आं एडिटिं खालामनोबो सम मोनाखैमोन, ओंखायनो दा लेटब्लाबो आपल'ड खालामनानै आं सानबाय। नोंथांमोना भिडिअखौ नायनो गोसोब्ला नायलांबाय थादो। Ya nana hor bahai. Ah, tencong. Mana baru kok? Apa ya ini deh?
लोगोफोर नुदो